दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि माखासे थासारिखौ जों फोरमायनानै गोजोननाय मोनगोन। मानोना थांनाय जि 5 सेप्तेम्बराव आसाम सरकारा बर' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि मोनसे डाइरेक्टरेटखौ गायसननानै होबाय आरो बिथांमोना बेखौ बेखेवबाय आरो दिनै जाय बिथाङा डाइरेक्टर महरै अफिस लाबाय आरो बिनि गेजेरजों गासिबो खामानिया फुल फ्लेजेड मोनसे डाइरेक्टरेट हिसाबै जागायनो हमबाय आरो जों आसाम सरकारजों दाखालि बावैसो सावरायदों आरो बिथांमोना स्पष्ट जोंनोबो मिथिहोदों जे बिनि गेजेरजों डाइरेक्टरेटनि जे खामानि बे सोलिगासिनो दङ आरो बिनिखायनो इयुन समाव जोंहा बर' मिडियामनि बिजाबनि फोरोंगिरिनि जेंना आरो गुबुन गुबुन बे जोंनि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाखौ बे डाइरेक्टरनि गेजेरजों बोस्रांनायनि लामाखौ निस्सय बेयो स्पष्ट जाबाय। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय दिनै जोंनियाव माने एकर्डनि गेजेरजों बावहाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जे बेबस्था बर' मिडियाम आथिखाल बिटिआरनि बाहेरानि स्कुलफोर आरो बिटिआर हालामनि जे बावहाय एलपि टु पिजि जेसेबां जोंनियाव भेन्सार इनस्टिटिउसन्सफोर दङ बेखौ लानानै जों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे कमिटि बिथांमोनाबो जोंखौ थाबैनो खेबसेबाव लोगो हमगोन। मानोना बिथांमोनाबो दाखालि गिबि खेब मेल जानानै जे खामानिखौ जागायबाय जोंनो मिथिहोदों आरो जों मोजां मोनदों जाहाथे जोंनि बे सोलोंथाइनि जेंनाजों जोंनि गासिबो भेन्सार इनस्टिटिउसन्सफ्रा बिएड ल' कलेज एबा माने एलपि गासिबो जुनियर कलेज आरो डिग्री कलेज बे जोंनि भेन्सार प्रभिन्सियेलाइजेसननि नियम नितिजों जोङो सोलाय सोल' दिनै एगजेम्पसन लुबैदों आरो बेखौ मावजोबनानै जोंनि बे सुक्तिनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनाया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गुदि थांखि आरो बेखौ जोङो मावलांबाय थागोन। मैया बनरगावआव जों नुदों माने इउपिपिएलनि माने आफादगिरि बिथां प्रमद बर'नि सायाव एसे अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनाय बायदि जादों। दा बे बेलायाव मा बुंगोन? जों दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर बोदों जे बेबादि माखासे माने थासारि जायो जायगा जायगा। आरोबाव मैया जों खोनानो मोन्दों आरो जोङो मिथिदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे बै माने देबोरगाव समस्थियाव गोलैनाय जे अबेबा मोनसे लामायाव माने अन्थाइ खुबैनाय जादों होननानै जोङो सोंखारि दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे इयुन समाव बेबादि जेबो जाथाय जानो नाङा। मानोना गोबां राजनितिक दल आरो दैदेनगिरिफ्रा गोबां समाव गासिबो गावबागाव राजनितिक दलनि थाखाय खामानि मावगोन आरो जोंनि गासैबो सुबुंफ्रानो बिनि फारसे माने खामानि मावनाय आरो सापर्ट खालामनायनि मोन्थाय दङ आरो बिनि सायाव जेबो माने जाहाथे आरोबाव बेबादि गुबुन थासारि सोमजिया जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो। मैया बावै सेबानिफ्राय मोनसे थाखो 10नि जे फर्म फिलआपनि नटिस ओंखारदों आरो बेयाव माखासे फिस लानायनि अनलाइन बेबस्था खालामनाय बेखौ सार माबायदि जागोन? जिहेतु जि फर्म फिलआपनि प्रसेस क्लास 9 आरो 10नि सेबाया बेखौ खालामबाय थाखायो आरो दिनै बे अनलाइन खालामनायनि बेलायाव खालि बेखौल' जों दुलाराय बर' फरायसाफ्रा नोजोर बोनानै खावलायगोन जाहाथे जिफोर डेडलाइन होबाय सेबाया आरो बिनि गेजेराव दिनै गोबां फरायसाफ्रा फरायसालियाव थांजेननाया बावाखै आरो बिनिखायनो बै समफ्रा हयथ' थोजासे जाया जानो हागौ। जोङो इयुन समाव बेबादि माने अनलाइन फिलआप खालामनाय फर्म फिलआप खालामनायखौ जों फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा हेल्प खालामगोन। नाथाय जों सेबाखौबो उनाव खावलायगोन जाहाथे बेबादि सम सिमाया बारायजायो मानोना बे समा थोआबो जानो हायो आरो दिनै गोबां फरायसाफ्रा माने इन्टारनेट एक्सेसखौ माने मोनजोबनो हायाखै आरो बिनि फारसे जोङो सेबाखौ माने खावलायगोन जाहाथे जेबो प्रब्लेम जाया। दा बिटिआर कमिसननि गेजेरजों माने गामि सोस'नाय दानख'नाय बेखौ लानानै सिमा ओनसोलाव थानाय हाबगोनबो आरो दानख'जागोनफोरा बिटिसि हाबखाना थानाय बर' गामिफोरा एसे गुलुं गुजुं जानो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों कमिसनखौ बरायदों आरो कमिसना एकर्ड बादियै भारत संबिजितनि 6थि फारिलाइनि पेराग्राफ 14नि गेजेरजों दाजादों आरो बे पेराग्राफ 14आव माखासे गोहो होनाय जादों जाय कमिसना सिमा बारायनायखौ नायगोन आरो जाय कमिसना बै सिमा ओनसोलाव थानाय माने माखासे गामिफ्रा थानो गोसो गैयाबा थांनो हागोननि अपसनाव बिथांमोनखौ माने दानख'नायनि अपसनखौ बे कमिसनाव सोफानाय जादों। दा बिनि गेजेरजों बेखौ बुजिनो नाङा जे दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो जे जोंनि सुबुंफ्रा जोंनि बर' गामि ट्राइबेल गामिफ्रा आरो गुबुन गुबुन गामिफ्राबो बयबो बुजिना लाजोबनाङा जे जोङो बै सिमाफ्राव बै गामिफोरखौ दाननोसो कमिसनखौ बानायदों होननाय बे नङा। मानोना बे कमिसननि गुबै थांखियानो जाबाय जे दिनै इनक्लुसननि बाथ्रानि खोथा दं। समस्ति बारायनायनि जोंनि बिटिआर रेकर्डआव मेनसन दङ 40निफ्राय 60 जागोन। दा समस्ति बारायगोनब्ला एरियाखौ बारायनांगोन बे स्पष्ट भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ बुजिदों आरो बेखौ बिथांमोना सुक्तियाव होदों आरो बिनिखायनो बे कमिसननि गेजेरजों सिमा बारायनायानो गुबै थांखि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा
बेखौ नोजोर बोगोन आरो जाहाथे सिमा ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो आरो गुबुन गुबुन ट्राइबेल समस्ति आरो ट्राइबेल गोष्ठिफ्रा आरो जोंनि गुबुन गुबुन जाथिफ्राबो बेखौ लानानै जेबो माने हालाय हाफाय जानाङा आरो बेयाव जेबो गोसोबादि कमिसनाबो मावनो हानायनि गोहो गैया आरो बेखौनो लानानै जोङो दिनै माने मेन थांखिया जोंनिया माने ओनसोल बारायनांगौ सनितपुर बिस्वनाथनि खोथा दङ जाय ओनसोलफ्रा दिनै बिटिआर ओनसोलाव हाबनायनि थाखाय बिथांमोना नेनानै दङ अनजालि दैमारिया बुंदों जे नैबे माने गामि सोसननाय आरो दानख'नाय खोथाया बिटिआराव थानांगोन होननानै बुंबाय थादों दिनै जों मिथिया अनजालि दैमारि बिथाङा संबिजिरारि माने प्रभिजन्सफोरखौ बेसेबां सांग्रांथि मानोना दिनै संबिजिरारि गोहोनि गेजेरजों बे प्रभिजन्सखौ देखायनाय लाबोनाय जादों बे एकर्डनि गेजेरजों मानोना जोंनो एरिया नांदेरगौ आरो दिनै बिथांमोना बुंबा बे माने जुक्ति गोनां जानाय नङा मानोना दिनै गुबै अबजेक्टिभ दङ अबजेक्टिभ अफ द एकर्ड बाहाय दोननाय दङ माने बावहाय जोंहा होननाय दङ अगमेन्टेसन अफ एरिया एन्ड पावार्स होननाय दङ आरोखि दा अगमेन्टेसन अफ एरिया होनोब्ला दिनै जिअग्राफिकेल एरियानि खोथाखौ बुङो पलिटिकेल एरियानि खोथाखौ बुङो खुंथाय गोहोजों रुजुयोबा टेरिटरियेल एरियासखौ रायलायनाय जायो दा बेनिखायनो बिटिआर रिजनाव एरिया बारायगोन बे सैथो आरो दिनै बे कमिसननि गेजेरजोंनो बारायगोन आरो सोरबा बेबायदि बुंनाया माने बियो टटेलि बिथाङा बदाय माने बिथाङा कनस्टिटिउसनेल सिक्स शिड्युलनि गेजेराव जि प्रभिजन दं बिथाङा बेखौ मिथिया News 24 Bogolan YouTube. Please subscribe and click on the bell icon.